खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। उत्तराखंडनि धारालियाव हा गिसिखानायजों गोबां थाग्रा खुलि आरो न' बांफोरा जोबस्रांनायनि उनाव सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ नागिरनाया बे समाव सोलिगासिनो दं। नंगौ, मोन 7 हानजाया बे रैखाथि हाबाफारियाव नांथाबनानै दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सान्थ्रि हानजानि सा 225 नि बांसिन रौनियाफोरा नागिरनाय हाबाफारियाव नांथाबनानै दं। बे जाथायाव दासिम साबा सुबुंनि जिउ खहा जाबाय, जेराव सा 70 सुबुंफोरनि गेजेराव सा 11 रौनियाफोरा गोमानानै दं होनना खौरां बिजोङा फोरमायदों। मख'जाथावदि दासिम गासै सा 190 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हाबाय होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। दिनै धारालि आरो हरसिलाव रैखाथि हाबाफारिनि नागिरनाया नैथि सान जाबाय। धारालिनिफ्राय हरसिलसिम थांनाय लामाया दासिमबो होथेना दं होनना मिथिनो मोननाय जादों। भटबालियाव राजा लामाया खुरखानानै गोबां थेर-बेथेर जादोंमोन, नाथाय बेखौ फाहामफिननो नाजानाया दिनै नैथि सानावबो जाफुंसार जायाखै। बे समाव BRO आरो GREF नि हानजाफोरा लामाखौ स्रां खालामनो जुजिगासिनो दं। धारालिनि थागिरि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिसोरो गावनि जिउआव बेबायदि जोबस्रांनायखौ माब्लाबाबो नुफेराखैमोन। बिथांमोना बुंदों दि हा खुरखानायनि जाहोनाव दैया गोबां गलाफोर आरो न'फोराव हाबनानै ओनसोलनि धोन सम्पतिखौ खहा खालामलांबाय होनना बुंदों थागिरि सुबुंफोरा। लोगोसे धारालिनि गुबुन सासे थागिरिया फोरमायबावदों दि खैफोदनि उनाव रैखाथि हाबाफारिया दा दावहानि थाखोआव सोलिगासिनो दं होनना फोरमायदों थागिरि सुबुङा। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। उत्तराखंडनि धारालियाव हा गिसिखानायजों गोबां थाग्रा खुलि आरो न' बांफोरा जोबस्रांनायनि उनाव सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ नागिरनाया बे समाव सोलिगासिनो दं। नंगौ, मोन 7 हानजाया बे रैखाथि हाबाफारियाव नांथाबनानै दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सान्थ्रि हानजानि सा 225 नि बांसिन रौनियाफोरा नागिरनाय हाबाफारियाव नांथाबनानै दं। बे जाथायाव दासिम साबा सुबुंनि जिउ खहा जाबाय, जेराव सा 70 सुबुंफोरनि गेजेराव सा 11 रौनियाफोरा गोमानानै दं होनना खौरां बिजोङा फोरमायदों। मख'जाथावदि दासिम गासै सा 190 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हाबाय होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। दिनै धारालि आरो हरसिलाव रैखाथि हाबाफारिनि नागिरनाया नैथि सान जाबाय। धारालिनिफ्राय हरसिलसिम थांनाय लामाया दासिमबो होथेना दं होनना मिथिनो मोननाय जादों। भटबालियाव राजा लामाया खुरखानानै गोबां थेर-बेथेर जादोंमोन, नाथाय बेखौ फाहामफिननो नाजानाया दिनै नैथि सानावबो जाफुंसार जायाखै। बे समाव BRO आरो GREF नि हानजाफोरा लामाखौ स्रां खालामनो जुजिगासिनो दं। धारालिनि थागिरि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिसोरो गावनि जिउआव बेबायदि जोबस्रांनायखौ माब्लाबाबो नुफेराखैमोन। बिथांमोना बुंदों दि हा खुरखानायनि जाहोनाव दैया गोबां गलाफोर आरो न'फोराव हाबनानै ओनसोलनि धोन सम्पतिखौ खहा खालामलांबाय होनना बुंदों थागिरि सुबुंफोरा। लोगोसे धारालिनि गुबुन सासे थागिरिया फोरमायबावदों दि खैफोदनि उनाव रैखाथि हाबाफारिया दा दावहानि थाखोआव सोलिगासिनो दं होनना फोरमायदों थागिरि सुबुङा। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। उत्तराखंडनि धारालियाव हा गिसिखानायजों गोबां थाग्रा खुलि आरो न' बांफोरा जोबस्रांनायनि उनाव सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ नागिरनाया बे समाव सोलिगासिनो दं। नंगौ, मोन 7 हानजाया बे रैखाथि हाबाफारियाव नांथाबनानै दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सान्थ्रि हानजानि सा 225 नि बांसिन रौनियाफोरा नागिरनाय हाबाफारियाव नांथाबनानै दं। बे जाथायाव दासिम साबा सुबुंनि जिउ खहा जाबाय, जेराव सा 70 सुबुंफोरनि गेजेराव सा 11 रौनियाफोरा गोमानानै दं होनना खौरां बिजोङा फोरमायदों। मख'जाथावदि दासिम गासै सा 190 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हाबाय होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। दिनै धारालि आरो हरसिलाव रैखाथि हाबाफारिनि नागिरनाया नैथि सान जाबाय। धारालिनिफ्राय हरसिलसिम थांनाय लामाया दासिमबो होथेना दं होनना मिथिनो मोननाय जादों। भटबालियाव राजा लामाया खुरखानानै गोबां थेर-बेथेर जादोंमोन, नाथाय बेखौ फाहामफिननो नाजानाया दिनै नैथि सानावबो जाफुंसार जायाखै। बे समाव BRO आरो GREF नि हानजाफोरा लामाखौ स्रां खालामनो जुजिगासिनो दं। धारालिनि थागिरि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिसोरो गावनि जिउआव बेबायदि जोबस्रांनायखौ माब्लाबाबो नुफेराखैमोन। बिथांमोना बुंदों दि हा खुरखानायनि जाहोनाव दैया गोबां गलाफोर आरो न'फोराव हाबनानै ओनसोलनि धोन सम्पतिखौ खहा खालामलांबाय होनना बुंदों थागिरि सुबुंफोरा। लोगोसे धारालिनि गुबुन सासे थागिरिया फोरमायबावदों दि खैफोदनि उनाव रैखाथि हाबाफारिया दा दावहानि थाखोआव सोलिगासिनो दं होनना फोरमायदों थागिरि सुबुङा।